खुलुमबाय बयखौबो बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां NIK साननानै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय NDB सोद्रोमा दिनाय हाब बिथाङा मैया जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। बिथाङा मैया जेलनिफ्राय गबाय आरो आसा खालामदों खम समनि गेजेरावनो NDBनि गायसनगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारि साराबो थाबैनो उदां अख्राङाव सफैनो हागोनखौ आंहा फोथायनाय दङ। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोलाय। बर' हारिनि दोरोङारि दामजु खाम आरो सिफुंखौ गोथार जुलिनि मन्दप खालामनानै जैग' होनानै हाबा दाननाय बे बर' हारिनि दोरोङारि दामजु खाम आरो सिफुंखौ अपमान खालामनाय जादों, लाजि फोनांनाय जादों। बर' हारिनि दोरोङारि दामजु खाम आरो सिफुंखौ लाजि फोनांनाय माने बर' हारिखौनो लाजि फोनांनाय। रायजोफोर दा बे समाव आङो बेखौसो बुंबावनो सानदों, जि जायगायाव बर' हारिनि दोरोङारि दामजु खाम सिफुंखौ गोथार जुलिनि मन्दप खालामनानै आवाथि सावनानै हाबा दानदोंना, बै ओनसोलनि साननो हानाय सानसुमै मेलेमजिबि गोरों गोराफ्रा बहा थैनानै थाजोबखो? बर' हारिनि दोरोङारि दामजुखौ अपमान खालामनाय माने बर' हारिखौनो अपमान खालामनाय, लाजि फोनांनाय जायो। बेखौ मोनथिसेयावबो बै ओनसोलनि मेलेमजिबि साननो हानाय सानसुमै गोरों गोराफ्रा मानो बादा होआखिसै? मानो मोनथिनानैबो मोनथियै बायदि मानो बेबायदि खालामनो होखो? ना थारैनो बै ओनसोलाव साननो हानाय सानसुमै मेलेमजिबि गोरों गोराफोर गैमारा नामा? थारैनो बे जोबोद साननो गोनां जानानै फैदों जोंनि बर' हारिनि थाखाय। बिनिखायनो दोरोङारि आफाद, धोरोमारि आफाद बा हारिमु आफाद नोंथांमोना थाबैनो बर' हारिनि दोरोङारि दामजु खाम सिफुंखौ मन्दप खालामगिरि बिथांमोननि हेंथायै आयेननि राहा लानांगौ। स' रायजोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामलायबानो जाबाय। गोबाव समनि उनाव दिनै न' फारसे उदां जाबोनो हाबाय। दा बेनि गेजेराव नोंथांनि गोसोनि साननायखौ खुलुमबाय। चेनेलनि नामखौ खुलुमबाय। गिबियाव आंनो जोंनि गासै NDPनि माखासे लिडार आरो केडार आरो जोंनि गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जाहाथे आं दुखु दाहानि गेजेरजों दिनै 11 बोसोर जोबथेसालियाव थानानै दिनै उदां जाबाय। बेफोर जोंनि केसफोरनि थाखाय माखासे जोंनिनो दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' ससाइटिफ्रा मावनानै जोंखौ उदां खालामबाय। बेनि थाखाय आं बहुद रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय बिथांमोननिसिम। दायो जे नोंथाङा गावनि आंगो न' फारसे मोनफैफिनबाय, दायो नोंथाङा बे न' फारसे मोनफैफिननायखौ लानानै नोंथांनि गोसोआव माबायदि सानो? आं लाथ्र' हायो आंनि गोसोआव जोबथा खुसि। मानोना आं आंनि गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ आं दिनै नुफैबाय 5 बोसोरनि उनाव। लोगोसे आंनिनो गामिनि आंनिनो लोगोफोर, आंनिनो आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आं दिनै लोगो मोनफैबाय। आरो इयुनाव आङो रायजो राजानि जोबथा मोजां खामानि मावलांगोन होननानै आं बयजोंबो गोरोबनानै खामानि मावलांगोन होननानै आंनिफ्राय आं मिजिं थायो। नोंथाङा जे जोबथेसालियाव गोबाव सम थानो गोनां जाबाय, दा बे माबायदि दुखु खस्थ'आ जों बर' हारिनि थाखाय जोङो जेब्ला ओंखारदोंमोन अब्लानिफ्राय जों दुखु खस्थ'खौ जोङो लानांखादों। बेनि बेलायावबो जों जोबथेसालियाव थानाय समावबो जों दुखु खस्थ'खौ जों नेवसिनानैबाबो जों बर' हारिनि थाखाय जों सहायलांगोन होननानै दिनैसिम जों सहायनानै थागासिनो दं। हारिनि सासे बिर जोहोलावा गावनि आंगो न' फारसे मोनफैफिनबाय। दा बेनि गेजेरजों नोंथाङा ओनसोलनि रायजो राजानि जानानै जोंनि दिंखियाजुलि ओनसोलनि आरो बाथासपुर ओनसोलनि जानानै मोनसे दिनै खोब मोजां गोजोनथाव खौरां आरो मोनसे जोंनि थाखाय मोजां। थारमाने
समनिफ्राय बर' हारिनिनो नांबोनाय मानगोनां नितुल दैमारि लोगोसे बिष्णु नार्जारि बिथांमोना NDB-नि मुङै बर' हारिनि थाखाय गोबाव सम नांबोदोंमोन आरो बिथांमोना NIKES-जों गोबाव समनिफ्रायनो गेलेबोबाय थादोंमोन। दा बेयो उदां जाबाय, दिनै उदां अख्राङाव मोनफैनो हाबाय। दा जोङो रायजोनि जानानै बा ओनसोलनि जानानै खोब मोनसे गोग्गानाय मोनदों जे दिनै बिथांमोना फासिनि जोबथा फासि बेलायाव मोनहैदोंमोन आरो लोगोसे थैजासिम जेल जानायाव मोनहैदोंमोन। बिथांमोनखौ जोङो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा नांनायनि गेजेरजों आरो गोबां NDB आफादफोरनि बा रायजो राजानि मददजों बिथांमोनखौ जों दिनै उदां खालामनो हाबाय। दा बेयाव जों रायजो हिसाबै बर' हारि हिसाबै गोग्गानाय दङ, गोजोननाय दङ। दा बेयाव जोङो खोब गोजोननाय मोनदों जे दिनै बिथांमोना जोंनि ओनसोलनि सानै थरनै अलंबार होननांगोन जोङो। बिथांमोना बर' हारिनि थाखाय गोबाव सम नांदोंमोन, गोबाव सम हाग्रायाव खस्थ' जानांदोंमोन आरो बेजों लोगोसे जेलावबो बिथांमोना खमावबो 13 बोसोरसो बिथांमोना जेलाव थानांदों। दा बेयाव बिथांमोनखौ दिनै जोङो उदां अख्राङाव मोननो हानानै बा जोंजों लोगोसे मोननो हानानै जों खोब गोजोननाय मोनदों आरो लोगोसे आसा खालामदों इसोरा बिथांमोनखौ अरायसम बर' रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांगोन, बिथांमोनखौ आशीर्बाद होगोन आरो जों बयबो रायजो राजाफ्रा बिथांमोना बर' हारिनि नांनाय हिसाबै जों बिथांमोनखौ अनसायनानै लागोन आरो बिथांमोनखौ मान होदों, सनमान होदों। दिनैनि नैबे गोजोन थासारियाव जों बिथांमोनखौ बरायदों, मान बावदों जे बिथांमोना बर' हारिनि थाखायनो नांना फैनाय साफा जोंनि बर' हारिनि अलंबार। दा बिथांमोनखौ जों मान बावनो मोननानै, बरायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों।